खुलुमबाय बड'लेण्ड सानखौरां नायगिरि अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै मिरु BPFनि बानजायनायाव BTRनि मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै हानजायै खार रिलि हाबाफारि थिग बिदिनो 13 नं समस्थिनि गासै BPF हानजाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा जिसया समफ्रामारि बिथांजों लोगोसे लोब-लोबैनो बाहागो लादों। जिसया समफ्रामारि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। 13 नं चिरां ST समस्थिनिफ्राय गासै सा 500सो मानसिफोरा BPF हानजायाव जयेन जागोन। 2025 मायथाइनि बिसायख'थि BPF हानजाया सरकार दाफिनगोन। आवगायाव समाज सिबियारि हिसाबै खामानि मावदोंमोन, नाथाय आथिखालाव BPF दोलाव हाबनानै गोजोननाय मोनदों आरो BPF दोलाव थानानै गोख्रोङैनो हाबा मावलांगोन। बे बाथ्राखौ बुंदों जिसया समफ्रामारि बिथाङा। BPFनि बानजायनायाव दिनै 13 नं समस्थिनि नैबे बामोनगावनिफ्राय जागायनानै दिनै हानजायै खार रिलि हाबाफारि लादों। सार नोंथाङा बे समाव मा बुङो? गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। नंगौ, दिनै जोङो BPF दोलो जोङो मोनसे प्रग्राम लादों। बे प्रग्रामानो जादों जाहैबाय जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय मोनसे बिथोन हरनायलाय बिसिबां मानि जोंनि BPF दोलोनि जाय एगेन्स्ट दोलोआव दंमोन बिसोरखौ दिनै जयनिं प्रग्राम जाय बिथांमोना दिनै दोलै नोगोरै गावबागाव गारि भारा लानानै बिथांमोना दिनै ओंखारदों। बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो जाय बिथांमोना दिनै बे प्रग्रामाव ओंखारदों बिसोर गासैबो UPPL, BJP आरो GSP आरो बेजों लोगोसे KPP आरो कंग्रेस आरो बेजों लोगोसे जोंनि लाइमोन युथ्सफोर दिनै ओंखारदों। गासैबो मोनसे दोलोआव थानानै जों बयबो जोंनि BTCखौ बासायना लाखिगोन बा जोंनि BTCखौ जोङो मोजाङै मोजां जोङो सोलिनांगोन होननानै जोङो दोलै नोगोरै दिनै ओंखारदों। आरो जाय बिथांमोना दिनै बे हाबाफारियाव ओंखारदों बिथांमोना गावसोरनो निज गोसो जानानै जयनिं प्रग्रामावहाय बुंनाय लोगो लोगो जोंबो थांगोन होननानै दोलो नोगोरै ओंखारदों। दिनै जोङो बे जयनिं प्रग्रामा जोंनि बे 13 नं समस्थिनिफ्रायनो बांसिनानो आरो दाब दाब जायगानिफ्राय बिदि ओंखारबावबाय। आरो आङो फ्राय माखासे खामानि दामानि माइ हानाय मानाय बेफोरबायदि खामानि थानायनि थाखाय आं माखासे मानसिफोरखौ आं लिस्ट खालामनो हायाखिसै आरो जाबावगोन बिनि उनाव डिसेम्बर नङाब्लाबो जानुवारियाव आरो मोनसे आरो मोजां जयनिं प्रग्राम जाबावगोन। बेवहाय आरो रायजो राजाफ्रा नुबावगोन। आरो जाय बिथांमोना दिनै बे जयनिं प्रग्रामाव ओंखारदों बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै BPF दोलोखौ मोजां मोननानै दिनै बे जयनिं प्रग्रामाव ओंखारदों। आरो दिनै खमैबो बेसेबांसो लाइमोनफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोर जयो? दिनै जोंनि नैबे 13 प्लास जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय खमाव गैयाबाबो 400-500 जन बायदि मानसि दिनै जयनिं जानो ओंखारदों। आरो बेजों लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्ट, उदालगुरि डिस्ट्रिक्ट, अल BTR बेवहाय जोङो मोनसे रिलि स्टाइलै खालामनानै जोङो बेवहाय जयनिं खालामहैगोन बिथांमोनखौ लांनानै। आरो बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै ओंखारदों। आरो जि अल BTRनि जि प्रग्राम बे प्रग्रामाव जों बयबो माने आवगायदों। आरो नोंथाङाथ' सासे समाज सिबियारिसोमोन, दा नोंथाङा BPFआव हाबनानै गावनि गोसोखौ माबायदि मोनो? दिनै नंगौ, आङो सानसे समाव सिगां आं गोबाव समनिफ्रायनो आङो बिदिनो रायजो राजानि खामानि मावदोंमोन। खिन्थु सोरबाया आंखौ बुंदों माबा मोनसे राजनितिकनि बेलायाव बा माबा मोनसे गाद्दि नागिरनानै दिनै BPF दोलोआव हाबदों होननानै। नाथाय आं मोनसे गाद्दि आरो माबा मोनसे टारगेट लानानै आं खालामाखै। दिनै नंगौ, रायजो राजाफ्रा गोबां मानसिफ्रा बुंदों आंखौ दिनै नोङो सानसे समाव माबा मोनसे जायगायाव थांनांगौ बा सहैनांगौ बयबो सापर्ट होनायलाय आं दिनै BPF दोलोआव हाबदों। मानो होनना बुङोबा जोङो पार्सनेलि हारसिंबो आं मावबाय थानो हाया। बिनि थाखायनो आङो दलजों थानानै दिनै आं खामानि मावगोन होननानै आं दिनै फैनाय जादों। आरो जि दला जिरायथ'नाय दल बा थाथ'नाय दल बे दलखौ आं मोजां मोनो। मानो होनना बुङोबा आं गोदोनिफ्रायनो जि पार्टियाव गैयामोन आरो इन्डिपेन्डेन्टआवमोन। जोनोम जाजेननायनिफ्राय दाख्लै BPF दोलोआव हाबिनि टाइमसिमाव आं खुनु दलाव गैयामोन। खिन्थु दिनै आङो दलाव थाबाय आरो दलनि खामानिखौ आं मावलांगोन। आरो जि दलाव आं थांदों बे दला निस्सय
स्ट्रं भाबै 2025आव माने सरकारखौ दाफिनगोन होननानै आं सानो आरो रायजो राजानि निउसाव आं नुनो मोनो माने निस्सय फैफिनथारगोन होननानै। हानजा सुरनाय हाबाफारिया बबेनिफ्राय लानानै बबेसिम जागोन? दा ओरै सानजा बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैगासिनो दं आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आरो अल BTR निफ्राय बे प्रग्रामा बिजनि टुल गेटनिफ्राय लानानै रिजर्टआव जों बेवहाय माने जोंनि बिर'धि दलफोरखौ जोङो जयनिं खालामगोन।